सार लाइक थांबानि रक सार खोनाखा बर'नि बर' तामो तामो फ्लाइट जुर कदमे जे केंद्रीय सरकार कैसा टिप्रा सरनि लाइन थांगोन अब्ला अब बाहिगै चलित अब साइखार कैसे এবং बर' गोबांबा सामुं थांनानै जतन खोनामानि बिबरन अनुযায়ী तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधिनि सामुं थाङो आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत विश्व शर्मा टाइम टू टाइम वो त्रिपुरानि बर'नो एबा हायुं गतरनि बर'नो वो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कगिया तो गोबां मा एक्सारसाइज और खालामजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबां मा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक्साब नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ खालामो।